बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थामथि कनभकेसन बाहागो लाफैदों आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यया। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरा दुंब्रुदै बरायदों रायजो बेंगिरिखौ। बिटिसिनि राजथावनि नोगोर क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि देबोरगाव रंगाली खाथायाव थानाय आफां आसामनि गंसेल' नायल' जाल' मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थामथि कनभकेसनखौ दिनै मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जादों। बावैसो सान सिगां गोदानै बेखेवनाय मुलुगसोलोंसालिनिनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिटोरियाम हलाव खुंनाय बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थामथि कनभकेसनाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलर आरो आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा। मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीनि बराय बिबुंथि होनाय आरो भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजानि बराय बेखेव बिबुंथि लाखिनायजों जागायनाय दिनैनि बे थामथि कनभकेसन हाबाफारियाव बाहागो लाफैनानै चेन्सेलर लक्ष्मण प्रसाद आचार्यया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय उथ्रिसार जानाय पिएचडि हल्डार एमफिल ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएट जानाय माखासे फरायसुला फरायसुलिफोरनो फोरमान बिलाइ गथायनानै होयो। मख'नाय जायोदि रायजो बेंगिरि आचार्यया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सौफैनाय लोगो लोगो मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावदों आरो बिथांखौ बर'नि हारिमु मोसानायजों बिथांखौ गाब गोनाङै बरायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बे थामथि कनभकेसननि गेजेरजों मुलुगसोलोंसालिनिफ्राय उथ्रिनाय पिएचडि हल्डार एमफिल ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएट जानाय गासै 3350 डिग्री हल्डारफोरनो फोरमान बिलाइ होनाय जादों। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलर एबा रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यया माखासे डिग्री हल्डारफोरनो गावनि आखाइजों फोरमान बिलाइफोरखौ गथायनानै होयो। आद्रा थानाय फरायसाफोरनो गाबोन 17 फेब्रुवारिसिम खुंजानो गोनां बे थामथि कनभकेसननि गेजेरजों फोरमान बिलाइफोरखौ होनाय जागोन। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।